सावजोब्बाय जिफोरखौ सावजोबथारबाय खामजोब्बाय सोरांस्रिनि जिया खामजोब्बाय। हेलौ नायगिरिफोर, आंनि उर्ला बुटला चेनेलनि फेमिलि साफ्रोम आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा आंनि उन्दै गेदेर साफ्रोमखौबो दिनै आंनि उर्ला बुटला चेनेलनि जानानै साफ्रोमखौबो बरायबाय। मिन्थिहोनो गोनांखौ मिन्थिहोनो थाखाय भिडिअखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै नोंसोरनिसिम मोननैसो फोस्रावनाय। जोंहा खाफालनि लिरनाय स्ट'रियाव माखासे मानसिफोरा नुजाथ'वाखै, जेरै ददेमोन, मिजिंमोन आरो लावगिमोन, जाबायलिमोन, दाउखा आरो गोमथा बिसोरो नुजाथ'वाखै केरेक्टाराव। गोबाङानो सानदों जानांगौ बिसोरो मा जाखो, बिसोरखौ मानो देखायथाराखै बा बिसोरो मानो फैयाखै केरेक्टाराव। गोबाङानो आरो माखासेफोरा बुंहरदों कमेन्टनि गेजेरजों आबो बिसोरो मा जाखो, मानो फैयाखै, मानो लाबोआखै बिदि बुंगासिनो आरोना। बेनिखायनो आङो गासैनि गोसोखौबो स्रा खालामहोनो थाखाय बुंनाय जाबाय आरोना। बे साननैसोआव सोरांस्रि आरो जोमैमोननि काहानि सोलिगासिनो। बिसोरबो फैया नङा फैगोन, ददेमोनाबो फैगोन, नाथाय सम फैगोन आरोना। जेरै जोमैनि आरो सोरांस्रिनि बिनि बिखुनजोनि रेगुलार फैगासिनो, बेबायदि फैयाबो जानो हागौ, नाथाय बबेबा केरेक्टाराव बबेबा काहानियाव फैगोन, बिसोरो फैया नङा। नोंथांमोना गाज्रि दामोन, सानसे नुगोन आरोना। बे साननैसो जोमैमोननि काहानि सोलिगासिनोखाय बिसोरनि काहानिखौ लाबोथ'नाय जायाखै आरो। गाज्रि दामोन, सोरबाफोर साननानै दङमोनब्ला मानो लाबोआखै आं बुंनानै होबाय, आरो जायफोरा कमेन्ट खालामदों आं दिनै बुंनानै होबाय, बिसोरो फैया नङा फैगोन, उननि भिडिअफोराव फैगोन आरोना। बे साननैसो बिसोरनि काहानि सोलिगासिनो नालाय, बेनिखायनो बिसोरनिखौ लाबोथ'नाय जायाखै आरोना। गोजोननाय थाबाय बयनिसिम। आरो लोगोसे आंनि खाफालनि लिरनाय भिडिअखौ जायफोरा नायनानै मोजां मोनो प्लिज लाइक कमेन्ट खालामनानै हो। मोजां जादोंब्लाबो जायाखैब्लाबो कमेन्टआव बुंहर, मोजां जादोंबा जादों, जायाखैबा जायाखै। आरो माबा मोनसे सुद्रायनांगौ दङब्लाबो नायगिरिफोरानो बबेखौ सुद्रायनांगौ खोन्थाना हरब्लानो जाबाय। नोंथांमोननि नायनायनि गेजेरजोंसो, नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजोंसो जोंबो माखासे सुद्रायनो गोनांफोरखौ सुद्रायनो हायो आरोना। बेनिखायनो खावलायनाय थाबाय, नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामदो। आरो जुदि सोरबाफोर दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै खालामनानै हो। आरो फंसे बाथ्रा मिथिहोबावनाय नायगिरिफोरनिसिम, जायफोरा आंनि सेकेन्ड चेनेल लाभ स्ट'रि, बे चेनेलाव जायफ्रा साबस्क्राइब खालामनानै दोनदों आरो लाभ स्ट'रिखौ नायबाय थायो, नायगिरिफोरनिसिम आरोबाव मोनसे खावलायनाय, जायफोरा लाभ स्ट'रि भिडिअखौ नायो अन्नानै नोंथांमोना साननैसो नेथ'बाव। मानो होनोब्ला आङो बिथिं उर्ला बुटला चेनेलावबो आङो खाफालनि लिरनाय काहिनिखौ बानायनो गोनां जायो, आरो बिथिं लाभ स्ट'रिखौ बानायहैनो थाङोब्ला गोबां समनि आंखाल आरोना, समानो थोआ। बिथिं न'नि फारसे संनाय खुरनाय, जानाय सिबनाय सुनाय बिथिं खामानि थायो, आरो लोगोसे बिथिं मोनसे भिडिअ बानायनायावनो गोबां सम नांगौ। बेनिखायनो आङो लाभ स्ट'रिथिं बानायहैनो हाख'वा जादों आरोना। बे साननैसो ओरैबायदि खामानि ओंखारदों आंहाबो, बेनिखायनो आङो लाभ स्ट'रिखौ बानायनो हायाखै। जायफोरा नायो, नायनानै मोजां मोनो, बिथांमोना फैबाय थानाय निउ इयार 2023 जानुवारिनि 1 तारिखनिफ्राय आङो लाभ स्ट'रि भिडिअखौ रेगुलार होसिगोन आरोना। जायफोरा गोनो गोथो जानानै दङ होगोन होआ नोंथांमोननो खोन्थानानै होबाय, आरो नोंथांमोना नायनो एक्साइटेड जानानै थायोब्ला नोंथांमोना नेनानै थागोन। लाभ स्ट'रिखौ फैबाय थानाय जानुवारिनि 1 तारिखनिफ्राय आङो रेगुलार होगोन होननानै खोथा होनाय जाबाय आरोना। बिदिब्ला दिनैनि फैनो गोनां भिडिअखौ जों नायलांबावदोनि। आयै, जि खामनाय मोनामदों होननाया बेयावसो सावमारगासिनो। आयै, सोरनि गाननाय जोमनाय सावदों नोङो? सोरनि जि सावखो? औ आयै, नों सोरनि जि सावखो? आरो मानो सावखो आयै? मानो सावखो? सोरांस्रिनि जेसेबां गाननाय जोमनाय दङ सावजोब्बाय आं सावजोब्बाय। आंजों नांग्रा बियो, आंजों जुजिग्रा, आंनि खर' बारनो नागिरदों बियो, बेनिखायनो बिनि जेसेबां गाननाय जोमनाय दं गासैखौबो सावजोब्बाय आं। मा जायो नों? औ, आरो सोरांस्रि, मा ड्रेस गाननानै दंबावो नोङो? नोंनि बेफोरबायदि ड्रेसफोरखौनो सावदों आं नायनानै थानो हायैयाव। आरो नोङो गाननानै दंबावो, जल्दि खुनानै सावहरोबा सावहर,
आरो जुदि नों खुवाब्ला आंनो खुनानै सावनानै होनोसै नै आखायाव लानायखौबो अराव गारहरनोसै आं नै सावबाय आं आयै मा खालामखो नों बेफोर ड्रेसखौ नोङो मा ओरैनो फैनाय बायदि मोनदोंमोन नामा मानो सावना होखो नों सावैनि सिगांथ' नों आंनो खनसे मोनथिहोनो हायोमोन ना मानो बेबायदि सावनानै होखो नों आयै औ आयै मानो बिदि सावनानै होखो नोङो बेफोर ड्रेसालाय माथो गाज्रि ड्रेस जाखोनो आयै बेफोरबायदि ड्रेसखौलाय माथो संसारनि गासै हिन्जाव माहारियानो गानो अब्ला बेयावलाय माथो गोरोन्थि दङ आयै मोजां जायासै नामा आंखौ आंनि फिसालानि सिगाङाव लाजि फोनांग्रा बियो जाय मानसिया आंनि खर' बारनो सानो बेबायदि मानसिखौ आं बेफोरबायदिनो खालामनो लुबैयो आं मा नोंनि खर' बारखो आयै आंलाय माला नोंनि खर' बारखो खर' बाराखैब्ला मा बारदों नोंखौ एथ' मोजां साला आङो साइडआव लांलायनानै बुंहैदों जे सनानि खोथाखौ नोङो जोमैनि सिगाङाव माब्लाबाबो दा बुंहैफिन नाथाय नोंथ' बुंफुरबाय आरो बेबो बुंदों जोमैनि सिगाङावल' नङा आंनि फिसालानि सिगाङाव दिनै बुंनानै नोङो आंखौ फिसालाखौ अपमान खालामहोदों फिसालानि सिगाङाव आंखौ अपमान खालामहोदों बिदि रागाया बहा आयै बेलाय माथो नंखाय जाखो सोरांस्रिया जा बुंदों सैथोखौनो बुंदों नोंथ' आंनि सिगाङाव बुंदोंमोन सोरांस्रिनो दाखोन्थाहै नाथाय नों आरो सोरांस्रिनि सिगाङाव बुंहैदों जोमैनि सिगाङाव दाखोन्थाहै बे मा खोथा जाखो बेयाव सोरांस्रिनि आरो आंनि जेबो दाय गैया गासै दाया नोंनि आखलफोरखौ नोंनि फिसालाफोरा मिथिया बिनिखायनो नोंनि फिसालाफोरनि सिगाङाव नोंनि आखलखौसो दिन्थिनो नागिरदों बेयाव सोरांस्रिया नोंखौ फिसालानि सिगाङाव जेबो अपमान खालामफैयाखै मानो खालामाखै सोरांस्रिया जुदि आंनि फिसालानि सिगाङाव बुङामोनब्ला फिसालाया बे बाथ्राखौ मिथिनाय नङामोन आरो आंखौ होदावनाय नङामोन बियो आयै सोरांस्रिया नोंखौ फिसालानि सिगाङाव अपमान खालामाखै नोंनि गुबै रूप नोंनि गुबै आखलखौ नोंनि फिसालाफ्रा मिथियाना बिनिखायनोसो नोंनि फिसालानो मिथिहोदों आरो नोंनि फिसालाया मिथियैयावथ' नोंनि फिसालाया आंखौसो फाल्तु हिन्जाव होननानै बुंदोंमोन नाथाय दा नोंनि गुबै महरखौ नुनानै फिसालाया गावनो लाजिबायसो जे आंनि आइनि आखला बेसेबां गाज्रि जोमै आयै नों आंखौ होख्रावनो हायोब्ला आंबो होख्रावनो हायो जोमै नोंनि देहाया गाज्रि जेबो दाबु समाबो सफैबाय आइखौ जेबो दाबु नङाब्ला खैफोद जायोब्ला रावखौबो मोननाय नङा सोरांस्रि जों बेफोरबायदि फिसा फेला खोथायावनो जेंना थानायखायनो दिनै बियो बारानि सायाव बाराद्राय जाबाय बेफोरबायदि आखल गैयै बिखुनजोखौ जों बिहामजोफ्राबो सम लानानै थिग खालामनो गोनां जायो आयै नोंनि बे दिनै सनानि खोथाखौ लानानैनो दिनै न'खराव बेसेबां गिदिर समस्या जालांहोनाय मा गोनांथि दंमोन आयै दिनै नों बेफोरबायदि खालामनो इसायाबोथ' नोंनिनो फिसौ आरो आंनि फैनो गोनां गथ'आबोथ' नोंनिनो फिसौ सानैबोथ' नोंनिनो फिसौ नोंनि फिसालानिनो गथ'फोर अब्ला सोर सासेखौ नायख्ल'नानै सोर सासेखौ दोनख्ल'नो नागिरदोंमोन नोङो औ आयै होनो गोसोमोनब्ला दिनै नों सानैनोबोथ' समान होनो हायोमोन आरो होनो गोसो गैयाबा नों सानैनोबो दाहोमोन ना जोंथ' लुबैयाखैमोन ना नोंनिफ्राय सना जोंनि फिसाफोरनि थाखाय नोंनिफ्रायथ' जों सना लुबैयाखैमोन बियाखैमोन होदों सोरनो दामि होयो सोरनो खम दामि होयो बेखौ नों सिरि सिरि होब्लानो जायोमोन ना जोंथ' बिसार खालामनो थाङामोन दिनै नोङो गावनि खुगानि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाबाय जोमैनि सिगाङाव मानो गुबुन दाबसे बुंनांगौ आंनि सिगाङाव मानो गुबुन दाबसे बुंनांगौ बेफोरबायदि खोनायोब्ला सोर फिसाफोरा दुखु मोना जानो जोंनि फिसाफोरा दुखु मोनोब्ला जों मानो दुखु मोना जानो दिनै जोंनि बिखुनजोआ जोंनि फिसाफोरखौ बेफोरबायदि खालामदों होननानै मोजां खालामनाय जायासै आयै नोंनि बेफोरबायदि खामानिया बे खोथाखौ दिनै नोंनि बिहामजो सानैयासो मिथियो नाथाय नोंनि फिसाला सानैया मिथिया नोंनि फिसाला सानैया मिथियोमोनब्लाथ' आरो दिनै मा जाबावगोन मा नोंनि फिसाला सानैनो मिथिहोनो हो नों जेरै न'खर गरम खालामदों जोंबो हायो बारासिन गरम खालामनो जोंनि हौवाफोरनो खोन्थानानै नोंनि फिसालानो खोन्थानानै बिदिब्ला नों मा बुङो बुंदोल' न'खरखौ बारा गरम खालामनांगौ ना थान्दा खालामनांगौ आंनि फिसालाफोरनो नोंसोर जुदि माबा मोनसे खोन्थाना होयोब्ला नोंसोर सानैखौबो आंनि फिसालानिफ्राय जुदा खालामगोन आं मिथिखा
आयै आंनि जिफोरा खामजोब्बाय आंनि जिफोरखौ आइया सावजोब्बाय दागाबसै सोरांस्रि खामजोब्बाय जिया मिथिगौ आं बे जिया जेरैबायदि खामलांदों अरनि रोहो रोहोजों बेबायदि नोंनि गोरबोआबो खामदों मानो गाबालासे थानो आं जोमै देलाय बुंलाय मालाय हिन्जावफोरा गांसे दख'नायावनो 3000 4000 5000 6000 7000नि गानदों गांसे दख'नायावनो नाथाय दिनै आंनि हौवाया थाइसे फैसा इनकाम खालामनो रोङा अब्ला आङो गांसे दख'नायावनो बोरै 3000 4000 होनानै लानोलाय देलाय बुंलाय औ हानाय नङाथ' आरो जोंफोर बेफोरबायदि दख'नाखौ बायनो हायाखैनोथ' आं सानदोंमोन मा 3000नि गांसेल'सो मोनगोन आङो नाथाय आङो कुर्तिफोर गानोब्ला 3000नि गांबैसे मोनगोन बेफोरबायदि लाबखौ नायनानैसो लादोंमोन आं नाथाय दिनै सावजाजोब्बायसो दागाबसै सोरांस्रि संसाराव गासैबो हिन्जावफ्रानो गानो माथो बेफोरबायदि बेलाय हिन्जावफोरनि गानग्रा ड्रेसखा माथो अब्ला आं मानो गाननो मोना मा आङो बेफोरबायदि ड्रेस गानदों होननानै आं फाल्तु जागोन बेथ' नङाना दख'ना 3000नि बायनो हायैयावसो आङो 3000नि बेफोरबायदि गांबैसे बायनानै लादोंमोन आइया मानो बिदि खालामखो आइया दिनै आंखौ मानो एसेबो सैथारला आंखौ मानो एसेबो सैथारला जोबै आइया आंखौ मानो एसेबो सैथारला बिदि ड्रेस गाननायाव आंहा दिनै मा गोरोन्थिमोन दे सावदों आंनो मोनथिहोनानै सावब्लाबो जायो जागोन सोरांस्रि दागाबसै आंनियाव फैसा दङ आं नोंनो फैसा होगोन नों बायनानै लाबोफिन आंखौलाय बहा गाननो होबावनो दालाय बिदि गानजानो बानानैथ' सावनानै होजोब्बायना जेननानै दाथा सोरांस्रि जेननानै दाथा आंबो र' दा आंनि उदैया गिन्द्रि आंनो बेफोरबायदि ड्रेसा एसेबां जाथ'वा आंनि गथ'आबो सारि जाग्रोथों दख'नाखौनो बाया जों सानैजों दै दख'ना होननायखौनो बाया जेसेबां हायो बेफोरबायदि ड्रेसल' गानगोन बाराबा जिन्स लंपेन्टबो बायनानै गानगोन बे बुरिया मा सानदों बेलाय खनबेसे सावनो बेलाय बे जेसेबांनो सावगोन एसेबांनो बायनानै गानगोन जों नों जेबो सिन्था दाखालाम थौदो थौ नायगिरिफोर दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे गाज्रि दामोनसै गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ एसे गोलाव आरो मोजां लानानै फैसिगोन बिदिब्ला दिनै एसेयावनो दोनथ'नोसै लाइक कमेन्ट खालामनो दाबावगारसै दे